গুমা সমষ্টিৰ পৰা ইমতাজ আলী ডাঙৰীয়া, আমাৰ ফকিৰগাঁও সমষ্টিৰ পৰা এজামুল হক ডাঙৰীয়া, চুৰিবাৰী সমষ্টিৰ পৰা খলিলুৰ ৰহমান ডাঙৰীয়া আৰু মচনগুৰি সমষ্টিৰ পৰা বেগম আখতাৰ আহমেদ ডাঙৰীয়ানী, এই চাৰিজন কেণ্ডিডেটৰ ভিতৰত, চাৰিজন MCLৰ ভিতৰত যিকোনো তিনিজনক যাতে EMD-এ গুৰুত্বপূৰ্ণ বিভাগ যে আছে এই গুৰুত্বপূৰ্ণ বিভাগৰ পৰা তিনিজন ব্যক্তিক, তিনিজন পাৰিষদক যাতে কাৰ্যবাহী সদস্য হিচাপে ঘোষণা কৰে বা দায়িত্ব দিয়ে, সেইটো আমি BPF চৰকাৰক আহ্বান জনালোঁ। खुलुमबाय रायजो राजाफोर, गिबियाव फिथांखिब्ल' इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे आरोबाव भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय। रायजोफोर, गिबिसिन थाराव जोङो सावरायगोन हाग्रामा महिलारि सारनि सायावनो, नैथियावहाय दिपेन बर' सारनि सायावहाय, थामथियावहाय बिक्रम दैमारि आरो सुद्द बसुमतारी बिथांमोननि सायावहाय, ब्रैथियावहाय माइनरिटिफोरनि सायावहाय जोङो सावरायनाय जागोन, बाथियावहाय आबसुनि नेहाथारि बिथांनि सायावहाय जोङो सावरायलायनाय जागोन रायजोफोर। बे समाव जोङो गिबिसिन थारावहाय हाग्रामा महिलारि सारनि सायावहाय जोङो फंनैसो बाथ्रा बुंनोसै। हाग्रामा महिलारि सारा देरहाखांनायनि उनावहाय दासिमबो सरकार दानो खाबु मोनथ'वाखै। बिथाङा प्रतिश्रुति होखानाय बायदि, बिथाङा समायखिरा लाबोखानाय बायदि 3 अक्ट' खालारावहाय बिथाङा सरकार दानायनि बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय बेबो फेलें जानानै फैदों। बे समावहाय दुर्गा फुजा माखासे रंजाथाइ फोरबो थानायलाय बिथांनि सरकार दानायनि समायखिरा लानाया फैगोन 5 अक्ट' खालार खालिसो जासिगोन होननानैहाय जोङो खौरांनि गेजेरजोंहाय मिन्थिनो मोनदों। दानिया बे समावहाय आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारा हाग्रामा महिलारि सारनि सायावहाय सोनारनानै BTR एकर्डनि सोमोन्दै माखासे बाथ्रा सावरायनाय जोङो ससियेल मिडियायावहाय नुदों। दा ससियेल मिडियायावहाय बिथांनि फोरमायनाय मथेब्ला BTR एकर्डखौहाय नोजोर बोनानैहाय हाग्रामा महिलारि सारा बेखौहाय मदद खालामनांगौ आरो जुदि मदद खालामाब्ला आबसुआ माब्लाबाबो जिरायनानै थानाय नङा। आरो फोरमायनाय जायो दे सिगांनि फोसावखानाय बायदि फैबाय थानाय अक्ट'बरनिफ्राय लानानै बिथांमोना आबसुनि आफादगिरिफ्रा जुदि BTR एकर्डनि बिलआ पास जायाब्ला अब्ला बिनि सायावहाय सोमावसारनाय जागोन, बेखौहाय रोखा फोरमायनाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर। बे समाव रायजो राजा नोंथांमोन, जोङो गिबियावनो आरोबाव सावरायबावनोसै नैबे जे नोंथांमोना बिक्रम दैमारि आरो सुद्द कुमार बसुमतारी बिथांमोननि रावखौहाय नोंथांमोना हयथ' खोनाखाबाय जानांगौ, अब्लाबो नोंथांमोना ससे खोनासंब्लानो जाबाय। দীপেন বৰাই ইউনিভাৰ্চিটিৰ কথা কৈছে, অনুৰোধ কৰিছে, কিন্তু ইয়াতে কিছু কথা সোমাই আছে, সিক্ৰেট এজেণ্ডা আছে ইয়াত। তেওঁলোকৰ উদ্দেশ্য হ'ল UPPLক কেনেকৈ চৰকাৰত আনিব পাৰে। তেওঁলোক অনেষ্ট নহয়। তেওঁলোক যদি অনেষ্ট হ'লে হয় 2020ত কেলে BPFৰ লগত চৰকাৰ গঠন নকৰিল। যদি বড়ো জাতিৰে কথা ভাবে, বড়ো জাতিৰ অস্তিত্বৰ যদি কথা ভাবে 2020ত BPFক লৈতো চৰকাৰ গঠন কৰিব পাৰিলে হয়, কেলে BJPৰ লগত গ'ল। আজি কিয় কথা আহিল এইটো কথা। एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा जा मिडियानि गेजेरजों फोसावदों, बे फोसावनायनि सायाव आं गुवारै बिदि बुंनो सानाखै, खिन्थु आं मोनसे खोथाखौ बुंगोन। बिथाङा BTR एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सोमावसारगोन होननानै बुंदों, नाथाय सोमावसारनायखौ जोङो मोनथिनो मोनदों। मानगोनां रुंसारि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा, जायखौ जों बड'फा होननानै बुङो, बिथाङा मोनसे स्ल'गान होलांदों जे बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया। बे स्ल'गानजोंसो रायजोआ आन्दलन खालामो। सोमावसारनाया बेसो। नाथाय दिनै जों खोनाफेराखै जे नुवाखै जे एकर्डनि दफाफोरखौ जोङो सोमावसारनानै लाबोनांलायगौनि गोनांथि गैया होननानै आं सानो। नाथाय दिनै रायजोआ जिहेतु बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया होननानै बे भाइस जिथु कमिटमेन्ट बड'फा बिथांनि, बेखौ स्टेप बाय स्टेप लांजाबाय थानायखौ निस्सय बिनि आत्माया बुंदों, रायजोआ बुंदों, आरो दुलाराय बर' फरायसा आफादानो बिनि हेन्डेल हमग्रा बिथांमोनानो। नाथाय बिथांमोना मानिबा जाहोनाव राजनितिकजों हाबनानै थानायनि थाखायसो बड'फानि मावनांगौ जिथु एसे आद्रा आरो दंबावो, बियो थाबथानानै दं। आं बेखौसो खावलायगोन, बै BTR एकर्ड नङा, BTR एकर्डनि गोजौ आरो मा दं, बिनि थाखायसो सोमावसार। पार्सनेल हिसाबै आं बुंदों,
खावलायदों बिनि गोजौआव मा दं बिटिआर एकर्डआव मा दं बिटिआर एकर्डनिसै आरो गोजौआव मा दं जायखौ जोङो बिफा होननानै मानियो जायहा जोंनि स्पिरिट जोंखौ दैदेनबोदोंमोन बिथांनि बुंनायखौ जाफुंनो थाखायसो बिनि गोजौआव मा दं निश्चय रायजोआ बुजिखागोन बेखौसो मावनो थाखाय आं खावलायदों आरो आं निमाहा बिदों इलेक्सननि समाव जोंनि खुगाजों जोंनि गोसोजों जों गोबां मानसिखौ राजनितिकआव देरहानो थाखाय सैथो असैथो जों दिनैसो गोबां बुंफ्लांबाय रायफ्लांबाय बेफोर गासिबो मोनसे राजनितिकनि मोनसे प्रक्रिया होननानै बुंनांगोन नाथाय फ्राय जों सैथोखौ रायजोनो जों लांनो नाजादों आरो सैथोजों जों आवगायलांनो नाजादों बे गासैनि थाखाय आंनि पार्सनेलि हिसाबै बयनिसिमबो आङो निमाहा बिदों आरो ग्रोब बिदिनो आवगायलांनो थाखाय जोङो नाजागोन बयखौबो जों रावखौबो दुसिनो साना रावखौबो गाज्रि कमेन्ट होनो साना सोरबा राजनितिनि थाखाय माबा मोनसे भाइस माबा मोनसे कमिटमेन्ट होदोंब्लाबो बेफोरो जोबलांबाय जोंहा 3 तारिख जा गिदिर प्रग्राम दङ सरकार दानायनि बेयाव बयखौबो फैनो थाखाय जों खावलायगोन सोरखौबा गाज्रि मोननाय रायजोजों नांलायनाय सोरबा पार्सनेलि ग्रास जालायनाय बेफोरखौ बावगारजोबनांगौ आरो जों ज' ज' खामानि मावलांनांगौ जेन बिटिसिआ पुनर शान्ति जानानै जों खामानि मावलांनो हायो थेंक इउ बिक्रम दैमारी आरो सुद्द कुमार बसुमतारी बिथांमोननि रावखौ जों खोनासंनानै डाइरेक्ट आन्दाज मोनबाय दे बिथांमोना बिटिआर एकर्डखौहाय माब्लाबाबो गनायथावना होननानैहाय सानाखै आरो बिथांमोना बिटिआर एकर्डखौहाय नेवसिदोंब्ला एनडिएफबिफोरखौबो नेवसिदों होननानैहाय आङो सिदा सानदों मानोना एनडिएफबिफोरखौ लानानैसो बिटिआर एकर्डआ जादों सानजानि सिमा बारायनायाबो एनडिएफबिफोरखौ लानानैसो सोलिदों सानजानि सिमा बारायनाया एनडिएफबिनि एकर्डआवसो हाबसनदों अब्ला बिक्रम दैमारीमोन बायदिया दिनैनि समावहाय मा खौरां बुंदों सुद्द कुमार बसुमतारीमोन बायदिया बे समावहाय मा खौरां बुंदों बिक्रम दैमारीनि फोरमायनाय मथेब्ला बिटिआर एकर्डखौहाय खुनु मावनांगौनि खाबु होनो नाङा दा बिटिआर एकर्डखौहाय बिथाङा मोजां नुहुराखिसै बेनिखायनो बिथांनि फोरमायनाय मथेब्ला डाइरेक्ट बड'लेण्ड बिनायनि स्ल'गान होनांगौ बेखौहाय बिथाङा इनडाइरेक्टलि थांखिदों दा बड'लेण्डनि आरोबाव उनावहाय सभारेन दङ दा सभारेनखौहाय जोङो खनसेनो मोना बड'लेण्डखौनो जोङो मोनाखैब्ला अब्ला बिटिआर एकर्ड लानानैहाय बिटिआर एकर्डनि दफाखौनो मावफुंनो खाबु मोनाखैब्ला बेखौहाय मावफुंनायावहाय मा बिसोरहा खर' साखो दिनै गोदान सरकार फैनाय बिपिएफ पार्टिया थारैनो बिटिआर एकर्डखौहाय इगनर खालाममारगोन नामा जों फारसेथिं नायहरोब्ला बिदिसो नुदों अब्ला बिक्रम दैमारीनि रायजो राजाफोरनि गेजेरावहाय हख्राव हख्राव रन्जन दैमारी सारनि नामखौ लानानैहाय इलेक्शन केम्पिं खालामबोनायनि बाथ्राया गासैबो थगायनायनि बाथ्रासोमोन नामा दिनै बे फोरमान जादों रायजोफोर बे समाव बिक्रम दैमारीया एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारी सारनि सायावहाय एसेबो गोसो होनाय नंला बेखौहाय आङो नुहुरदों आरो बिपिएफ पार्टिया रन्जन दैमारी सारखौहाय बख'गोनखौ आङो माब्लाबाबो नुहुराखै बख'योब्ला मोजांनि खोथा नाथाय आङो नुहुराखै रायजोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय दानिया फैदो बिटिसिआवहाय बिपिएफ देरहानाय लोगो लोगो समाजावहाय अर जोंब्लावगोनखौसो जोङो नुहुरखादों रायजो बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा इलेक्शन टेस्टिमनिखौ लानानैहाय जेरैबायदि फोसावदों बेखौहाय जोङो नोंथांमोना नैबेयावहाय नायोब्लानो मिथिनो मोनगोन दा बेयावहाय क्लियारलि फोरमायखानाय दङ दे नन एसटिफोरनोबो एसटि सार्टिफिकेट होनाय हा गैजायै माइनरिटिफोरनोबो हानि पाट्टा होनाय दा हा गैजायै माइनरिटिफोरनो हानि पाट्टा होयोब्ला अब्ला जोंनि बर' हारिया मा खालामगोन जायफ्रा ट्राइबेल संघनि ट्राइबेल सुरासा मन्चनि मावथिफोर दावराव देख्रेब आरो मार्कुस नार्जारी लोगोसे अमर सिंह ब्रह्म नोंथांमोना बे समावहाय नैबे जे लिस्ट नैबेदि मेनिफेस्ट' बेखौ लानानै मा बुंनो सानदों बबेयाव हाबसोनानै दङ मानो सिरि थादों थारैनो हाग्रामा महिलारि सारा बे खामानिखौ मावमारगोन ना बेखौ मावाब्ला बर'फोरनि गेजेरावहाय खखामाव दारि लाग्राफोरजों आरो बै दखना गुमु गानग्राफोरजोंहाय बर' हारिया अर जोंब्लावनायनि लामायाव दङ जेंनाया सोमजिगोन बेखौ ओरैनो नुहुरखादों रायजोफोर नाथाय बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा मानसिफ्रा
रंजादों जादों लोंदों जायखौ मोनदों बेजों रंजादों नाथाय बर' हारिया बबे लामाथिं थांगासिनो दङ बेखौ नुवाखै बिपिएफ पार्टिया माइनरिटी भट लानानै सिंगल लार्जेस्ट सरकार दानायनि खाबुखौ मोनदों नाथाय बिनि आन्दारावहाय दिनैहाय माइनरिटी सुबुंफ्रा बिपिएफ पार्टिनिफ्राय 7 एमएलए 7 एमसिएलए इएम दाबिदों दा बेखौ जुदि होनो हायाब्ला अब्लानो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दावराव दावसि दाङाबाजिया फैगोनखौहाय जोङो नुहुरखादों अब्ला बे समाव बिपिएफनि सापर्टार्स आरो जेसेबांनाखि बर' रायजो राजा नोंथांमोना मा बुंनो सानदों दा बिनिखायनो आङो सानदों रायजो राजा नोंथांमोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारआ हाग्रामा महिलारि सारखौ बजबनायनि मेन थांखिया जाहैबाय बर'नि गेजेरावहाय गुलाय गुजाय खालामनानै होनाय बेनि अनगा जेबो गैया आरो भटआवहाय बयनिफ्रायबो बांसिन नाम्बार देरहा होनायनि मेन थांखियाबो बिथांनिनो माखासे आखाइ दङ होननानै आं गोसोजों गोसो सानबाय थादों आरो माखासे खालार जादुनि थाखायनो बेफोर खामानिया जानानै फैदों दानिया फैदो बे समावहाय जोङो आबसुनिनो नेहाथारि खनेन्द्र सार आरो सासे खांखिला मुंनि सासे बिपिएफनि मावथि बिसोर सानैनि गेजेरावहाय मा सोलिलायदों एसे खोनासंब्लानो जाबाय आरो बिथाङा बबे गुवाहाटीयाव फ्लेट लानानै सोरखौ दोनहैदों बेखौ रायजो राजाया मिथिगौ गतिके दिनै खनिन बसुमतारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जानायनि दिनै ओंथि गैला सासे गोनां सासे आइजोनि न'आव थाङो आरो बे डिभर्स जाबाय कर्टआव आरो बिथाङा बे न'खराव मा मिजिं लानानै बिथाङा गोबां लाख लाख थाखानि न' लुनानै इसि रुम गंनै लुनानै हैखो बेखौ रायजो राजाया दहाय फुङाव आङो मोनसे भिडिअ आङो नुदों गोबाङा हयथ' नुदों जागोन जे भिडिअआ बिपिएफनि सासे दैदेनगिरि सिनेन बसुमतारी होननानै बुङो जाय बिथांखौ खांखेला बसुमतारीबो होननानै जों मिथियो बिथाङा कासिकत्रानि आरो बिथांनि जिखिनि भिडिअ बेखौ नायनानै बिथाङा जे बाथ्राफोरखौ बुंनो नागिरदों बे बाथ्राफोरा गासैबो मोनसे माने मिनिं गैयै ओंथि गैयै आरो जेबो फोरमान गैयै बेबायदि मोनसे बेसलेस बेबायदि मोनसे बिथांनि अभियोग बा बिथांनि एलिगेसन आरो बेबायदि एलिगेसनखौ मोनसे आफादनि सायाव बा सासे बिबानगिरि बा दैदेनगिरिनि सायाव बिथांमोननि एलिगेसन होनानै डिफेम खालामनो नाजानाय बेबायदि बिथांमोननि गोबांबार थांनाय समफोराव जोङो नुबोबाय दा बाथ्राया जाहैबाय आंनि सायाव जे खांखिला बसुमतारिया जे एलिगेसन बा जिखिनि मोनसे अभियोग जे लाबोदों बे बाथ्राया जाहैबाय आं लावरिपारा होननाय गामियाव सोरनिबा न'खराव थांबाय थायो आरो मा इन्टेनसन लानानै थांबाय थायो होननाय बिथाङा गिबियावनो बे बाथ्राखौ बुंदों दा आं बेवहाय रोखा फोरमायनो लुबैदों जे आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि सुबुंजों सोमोन्दो लाखिनाय आरो सोरजोंबा अकेजनेलि बा फोरबोफोराव सोरनिबा न'आव थांनाय आरो फैनाय बियो सासे मानसिनि बियो डिउटि बेफोर बाथ्राखौहाय इलेक्शननि सिगांनो बिसोरो बुंनो हागौमोन जुदि बेबायदि नुखादोंमोनब्ला इलेक्शननि सिगांनो बेबायदि सोंखारिज्लायनो हागौमोन नाथाय खांखिलानि नोजोरा जाहैबाय गावसोर देरहानायखाय बिपिएफआ देरहानायखाय बे समावहाय जेबो बुंनोबो हाखानाय नंला खालामनोबो हाखानाय नंला साननानै आबसुनि नेहाथारिखौहाय आसि थुनानैहाय गाज्रि अजद थिखांनाय जोङो नुनो मोनदों नाथाय बेफोरबायदि जुदि दानिफ्रायनो खालामलायखायोब्ला हिंसा हिंसि खालामलायखायोब्ला फैबाय थानाय समावहाय बर'नि गेजेरावहाय बिदा फंबायनि गेजेराव दानथारज्लायनाय बिदा फंबायनि गेजेराव होसोलायनाय जाथि खुरमा होसोख्रुबलायनाय जाथिजों गुबुन हारिजों होसोख्रुबलायनाय बे जाथाया सोमजिगोन नामाखौहाय जोङो नुदों रायजोफोर बिपिएफ पार्टिनि रायजो सासन खालामनायाव बेफोरो दाजाथों आं सानो नाथाय दानि जे थासारि बेफोरखौ नायोब्ला जों बेफोरबायदि जागोन होननानैहाय सानदों दिनै फुजानि समावहाय सोरबा सोरबाया लोंनानैहाय जेरावनो मोनो बेयावनो बुदलाबायजादों जेराव मोनो बेयावनो गोदाव सोराव हौवाफोरजों हिनजावफोरजोंहाय लाभ एफआइआर जालाबायनाय जोङो नुगासिनो दङ ससियेल मिडियायावहाय पिस्तल दिन्थिनाय बेफोरबायदिबो सावगारिया नुजाफैदों अब्ला सरखारानो दायाखै सरखार दानायनि उनावहाय मा जाबावगोनथाय बेखौहाय समासो दिन्थिसिगोन
गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि